खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबावनो नोंथांमोननि सिगाङावहाय आङो आरोबावनो गोदान दखनानि कालेक्शनफोरखौ लानानै फैबावबाय थ' नोंथांमोना नायदो आरो माखासे मानि कालेक्शनफोरखौहाय दाखालि देखायनायफोरखौ जेखौहाय आङो गैथ'ला होननानै बुंहरदोंमोन थ' बेफोरखौबो मोनफिनगोनसै नोंथांमोना थाबैनो नायनानैहाय जाय जेखौ पसन्द खायफानिया दामफोरखौहाय आङो अलरेडि खोन्थाहरखाबाय WhatsApp नाम्बारावहाय कल खालामनानैहाय नोंथांमोना थाब अर्डारखौहाय बुकिं खालामना लानो हागोन नङाबाथ' नोंना पुजा खाथिथारसै मोनस्लाबनाय नङाना एटलिस्ट मिनिमामानो सानबा नाङो नोंथांमोना जोबजासे भिडिअखौ नोंथांमोना नायबावदो नै आरोबावनो बेबोनो गासैबो डिजाइनफ्रा पियर आखाइजों दानाय दै ओरैबादि समायनाखा थ' जायफ्रा दाखालि सोंहरदोंमोन गैथ'ला होनहरदोंमोन नोंथांमोना थाबैनो कल खालामनानै WhatsApp नाम्बारावहाय कल खालामनानै बुकिं खालामनानै लाहरदो दामफ्राखौबो जाय मिथिनानै दंखायो नै बेवहाय आरोबावनो ओरैबादि कफि कालारावहाय आरोना जा मोजांखा थ' जायनो नांगौ बेखौबो थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन थ' बारा गोबां गैया गासैबो लिमिटेड स्टकआवहाय बिनिखायनो बांद्राय दिरि खालामनानैहाय माबायोब्ला मोननाय नै बेवहाय ओरैबादि समायना बेताब कालारावहाय आरोना थ' बेखौबो मोनगोनसै नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो गासैबो लिमिटेड पिसाव दं दै नङाबा मोननाय नङा बिनिखायनो थाबैनो कनफार्म खालामनानै ला अर्डारखौ नायदो नै बे मोनसे कालार आरोना ओरैबादि समायनाखा बिराद लिमिटेड पिसावहाय दङ नोंथांमोना जायनो नांगौ बुंहरखादो थाबैनो ओरैबादि समायनाखा आगरफ्रा नायनानै लानै फास्रानि डिजाइनफ्राबो समायनाखा नै आरोबावनो बे गुबुन कालारावहाय नोंथांमोना मोनबावगोनसै ब्लु कालारावहाय ओरैबादि समायनाखा बेबो सफैबावबाय दायो नोंथांमोना जायनो नांगौ बुंहरखादो थाबैनो ओरैबादि समायना गासैबो दै ओमफ्रायहाय आखाइजों दानाय बेफोरो गासैबो नै बेयो बे कालारखौबो गोबाङा बिराद मोजां मोनोना माने आनकमन कालार ना बेफोरो बिनिखायनो ओरैबादि समायना आगरफ्राबो नायनानै लादो नै लिमिटेड पिसावहाय दङ गासैबो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय थाबैनो सोंहरनो हागोन नोंथांमोना बे कालारखौहाय बे डिजाइनखौ दाखालि माखासे मानिया ओरैबादि अर्डार खालामनोहाय सोंहरदोंमोन जायहा दिनै माबाखौहाय बेखौहाय अर्डार होनो गोसो थाबैनो अर्डार होनानै ला लिमिटेड पिसावहाय दङ दामफ्राखौबो खायफाया मिथिहोखायो बिनिखायनो WhatsApp नाम्बारावहाय कल हरनानै थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन थ' नोंथांमोना नायदो नै बेबो ओरैबादि समायना कालार आरोना थ' जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बेफोर गासैबो गोदान सफैजोबनाय दै अखानि थाखायनो मालानो सफैनो हायाखैमोन थ' दिनैहायसो खुनुरुखुमै मोनबाय नायदो नोंथांमोना नायबावदो नै बियो बे कालारखौहायबो नोंथांमोना मोनगोनसै जायफ्रा सोंहरदोंमोन थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गासैबो डिजाइनफोरखौ नोंथांमोना मोनगोनसै आंनियाव दायो आरो भिडिअ एसे गोलाव जाबाबो नोंथांमोना जुदि नायोब्ला गासैबो मा कालेक्शनफोर दं बेफोरखौहाय नोंथांमोना नुगोन आरो थाबैनो अर्डार खालामनानै लानो हागोन नै बेयो बाथ' कालारावहाय ओरैबादि समायना आरोना थ' बे दखनाखौबो नोंथांमोना मोनगोनसै बेफोर गासैबो दासिम आं जे देखायदों बे भिडिअ गासैबो आखाइजों दानाय बेखायनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन ओरैबादि समायना जोबखा गासैबो कालेक्शनफ्रा थ' नोंथांमोना नायदो नै बेवहाय आरोना ब्लु कालारावहाय ओरैबादि समायना दाखालि जे आङो गोदान पिंक कालारावहाय डिजाइनखौ देखायदोंमोन थ' बे गोदान डिजाइनखौहाय आरोबावनो नोंथांमोना मोनबावनायसै बे गुबुन कालारावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बेफोर गासैबो कालेक्शनफोरखौ नोंथांमोना आंनियाव मोनगोन दायो नोंथांमोना नायबावदो नै बे पिंक कालारावहाय ना एखे डिजाइनखौहाय बेफोर गासैबो आंनि दाहोनाय गोदान डिजाइन दै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बे पिंक कालारखौबो गोबां सोंहरदोंमोन गैथ'ला होननानै बुंहरदोंमोन दायो मोनफिनगोनसै आब'मोन आगैनो नै बेवहाय आरोबावनो बेयो लेमन माने बेयो बेसर बिबार कालारावहाय ओरैबादि समायना आरोना एखे डिजाइनावहायनो बे मोनसे कालारबाव नोंथांमोना बेखौबो मोनगोन दायो थाबैनो अर्डार खालामना लानो हागोन जोबोर मोजांखा ओरैबादि समायना गोजाखा गासैबो आरो गाननो बिरादनो स्मुथ आरो गुरै दै बेयो
गाननोहाय गोलोम बोथोरावबो गाननो बिराद कम्फर्टेबल जागोन नोंथांमोना नायबावदो नै बेयो आकाशी कालारावहाय आरोना गल्डेन आगर एरनाय ओरैबादि समायना जायनो नांगौ थाबैनो बेखौहायबो अर्डार होनानै लानो हागोन एखे डिजाइन दै बेयो गासैबो दाहोनाय एखे डिजाइन पियर आखाइजों दानाय ओरैबादि स्मुथ नोंथांमोना नायबावदो नै बे कालारखौहाय दाखालिबो देखायदोंमोन आं ब्लू कालारावहाय तो बेयो गैथ'लामोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोनसै बेयो गासैबो लिमिटेड पिसाव दङ दै दायो पुजानि सिजन थोस्लाबलायखा ओरैबादि स्मुथ गाननोबो मोजां बेफोरो आरो जायफ्रा खायफाया सोंहरोना आं गिदिर एसे मोदोमा गोजौ थोगोन ना थोआ होननानै थ' नाय नोंथांमोना नै आङो 5.2 आंनि हाइट ना दै तो आङो बुद्रुलायो नै आंनि महै थायो तो इनाफ थगोन नायबावदो नोंथांमोना नै दानि जे ब्लू कालाराव दिन्थिनाय बे ब्लू कालारनिनो एखे डिजाइन आरोना गुफुर रंआवहाय गोल्डेन आगर एरनाय ओरैबादि समायना अन्थावथावना बियो तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गाननोबो जेरै स्मुथ नायनोबो ओरै अन्थावथाव आरोना बियो तो नोंथांमोना नायदो नै बहाय ओरैबादि समायना आरोना तो बियो आंनि गोदान दाहोनाय डिजाइन तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नै बियो गोदान डिजाइन दै गोदान तो नायनानै लादो डिजाइनफोरखौहाय माबोरैबादि समायना आरोना नोंथांमोना गासैबो एफोर्डेबल प्राइसआवहायनो मोनगोन आरो दिनैहायनि भिडिअ हयतोबा दिनै मोननै भिडिअ जानो हागौ नोंथांमोना बिनिखायनो जुदि आं नेक्स्ट भिडिअआवहाय होबावोबाबोनो नोंथांमोना नायनानै लानो हागोन डिजाइनफोरखौहाय तो नोंथांमोना नायबावदो नै बेयावहाय दाउदै गोमो कालारावहाय आरोना ओरैबादि समायना आरो तो बेबो आंनि गोदान दाहोनाय डिजाइन तो बेफोरो गासैबो रेडि जागासिनो दङ तो बारा गोबां दाखाङाखै बेखौ दाबोनो जे कयेकटा दाखांबाय बेखौनो आङो लाबोजेनबाय दाग्रानिफ्राय नोंथांमोना नायनानै लादो नै दायो बेखौ गोदान डिजाइनावहाय नोंथांमोना मोनगोन दै नोंथांमोना नायबावदो नै आरोबावनो मोनसे गुबुन डिजाइन बेताब कालारावहाय ओरैबादि समायनाखा जायनो नांगौ अर्डार होनानै लानो हागोन गाननोबो ओरैबादि गुरै स्मुथ थान्दा आरोना नायनानै नोंथांमोना नायबावदो नै दानि जे बेताब कालाराव दिन्थिदोंमोन बे बेताब कालारावहायनो माने कालारा सेम किन्तु बे फायरनि जे आगर एरनाय बे आगर एरनाया बेलेग दै बियो ओरैबादि समायना तो दायो नोंथांमोना बेखौबो मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गासैबो लिमिटेड पिसाव दं माखासे माने डिजाइनफ्रा दाबोनो दाखाङाखै दै आरोबावनो आंनाव गोबां कालेक्शनफोर दंबावो तो दायो आङो बेमानिखौल' देखायबाय दायो पुजानि सिजन तो पुजायाबो बावले बेनिखायनो अर्डार होयोब्लाबो एटलिस्ट मिनिमाम सानबाखौ नाङो बिनिखायनो जायनो नांगौ थाबैनो दामखौ सोंहरनानैहाय थाबैनो कनफार्म खालामनानै लानो हागोन दै आरो गोबां मेसेज फैयो बिनिखायनो माने मेसेजखौहाय बांद्राय गोलाव हरोबा माने आङो हरस्लाबनो हायाना रिप्लाइखौहाय तो नोंथांमोना बिनिखायनो आं दामखौ खोथा हरगोन नोंथांमोना जुदि फसायनाय बादिब्ला नोंथांमोना अर्डारखौ कनफार्म खालामनो हागोन दिनैनि भिडिअ एसेनोसै रायजोफोर बयनिबोसिम गोजोन्थों